खनजिसाजों आंजोंनि आरोना बे बाथ्रायाथ' बहुत गोबाव जानानै थांबाय आरोना बैबारावबो खनसे भाइरेल जाखांबाय जेन'बा भिडिअ कल रायलायनाय माने दावराव जाखांबाय ओमफ्राय सिरि थाबाय आरोना बिदिबाथ' जेबो आरो सोमोन्दो गैखाया रिलेसनशिपबो गैखाया नालाय ओमफ्राय दा आंनि आइडिखौ सोरबा हेक खालामनानै खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसेनो हमनो हाबाय जानांगौ दायो ससियेल मिडिया एबा फेसबुकआव नोंथांमोना कनजितानि मोनसे भाइरेल पस्ट गोसारगासिनो थानायखौ नुनो मोन्दों जेराव माने मिथिसार बसुमतारी होननाय सासे सुबुङा बे भाइरेल पस्टखौ फोसावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों लोगोसे बेनि भाइरेल पस्टखौ लानानैनो गोबां मानसिफोरा फोसावगासिनो दङ जानला मोनला कनजितानि भाइरेल भिडिअ फैगोन होननानै बे मिथिसार बसुमतारी होननाय मोनसे फेसबुक पेजआ थारैनो बिथाङा फोसावाखै होननानै बुंदों बिथांनि फेसबुकखौ सोरबा हेक खालामनानैसो माने फोसावगासिनो दं होननानै बुंदों थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाब्लानो मिथिगोन बेनो जाहैबाय मैया मोनायाव बिदिनो 8टा 9टासोआव आरोना आंनि आइडियावहाय मोनसे पस्ट नुदों आरोना माने खनजिसाजों आंजोंनि आरोना बे बाथ्रायाथ' बहुत गोबाव जानानै थांबाय आरोना बैबारावबो खनसे भाइरेल जाखांबाय जेन'बा भिडिअ कल रायलायनाय माने दावराव जाखांबाय ओमफ्राय सिरि थाबाय आरोना बिदिबाथ' जेबो आरो सोमोन्दो गैखाया रिलेसनशिपबो गैखाया नालाय ओमफ्राय दा आंनि आइडिखौ सोरबा हेक खालामनानै माने आंनि आइडियावनो पस्ट होदों आरो गाज्रि लिरनानै दा फेसबुकाव बहुत ट्रल जागासिनो आरोना बहुत भाइरेल जागासिनो दा आंनो मोनथिया आरोना आंनि फेसबुकाव जेन'बा बिदि आंनि आइडिखौहाय सोर लगइन खालामनानै बिदि हगारदों आं जेबो खुद मिथिया आरोना दा मानसिफ्रा आंखौसो हगारदों मादों बिदि सानदों आरोना दा आं खुद आन्दायदों आरोना लोगोफोर